जोबोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव फिन खनसेयाव बयखौबो बरायबाय सजनेनि भिडिअ जाहैबाय जोङो माबायाव थांनो नागिरदों आरोना दैमायाव माने बेसेबांबा गोबावजों दैमायाव थांनो नागिरदों आरोना आइमोनजों माने फिल्टार बानायनो बाला लायनो थांनो नागिरदों आरोना दैमायाव ओमफ्राय जायावनो दैमायाव दुगैनानै फैनोसै बैग्रिबो जाना फैनोसै ओमफ्राय मिन्थिया मा खालामनाय जायो ओमफ्राय पार्टनारफोर दं थांनाय नै ओइ टेक्ला मानैया थांगोन ओमफ्राय जाय थांगोन आं आइजोंसो थांफानो नागिरदों साइकेलजोंसो थांगोन आरोना बारा गोजान नङा खाथिसो अरुणाचलाव आरोना जों दा थाङोना दैमाया अरुणाचल ओमफ्राय जोंनि आसामनि गेजेराव आरो बिराद गोबाव जाबायमोन थाङिया दिनै थांनाय नायनोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनो जोबजासिम नायलांफाबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै होनलाय जों अबाव थांनो नागिरदों खिन्थालाय अबाव थांगोन जोङो हो ओइ खिन्थायाबा लाङा आङो अबाव थांनो नागिरदों टपि गानलायलायनानै नै बैग्रि नों बुंग्रा जा आं गुथिग्रा जागोन दै मना लाखानांगौमोन ना जों बैग्रि लानो बानलु संख्रि लानांगौमोन ना सोरबा जानो बानलु संख्रि बे मनायाव मा दं मिथिगौ जि दङ साबोन माबा माबि सेम्पु देलायग्रा सेलायग्रा सब लाखाजोब्बाय आरो हजों दुगैनानै ओमफ्राय जा हजों गानना फैगानोसै ओमफ्राय जोंहानि आदा One, two, three, four, five, six, seven, 1, 2, 3, 4, 5. न'निफ्राय ओंखारबायना आरो जोङो ओमफ्राय नै आरो मानैया बेयो जोंनि हायनारि सेन्टार मोटू हाय बोलो पीछे देखो हाय बोलो बाय बाय मोटू टेंचो बाय बाय बाजै आंनि ड्राइभार मिसिं सारियालि इथिं अरुणाचल थाङो इथिं दैमाथिं थाङो ड्राइभारा नै इदि जायो नामा सोरबा ओइ जों थांला जों ओरै साइडखि थांसै नोंसोर थांदो ओरै जाय नै इयो अरुणाचल गोजा ओरैजाय ओइखिनियानो अरुणाचल आरो ओरैजाय थांनाय खाथिसो अरुणाचला जोंजों नांजाबनाय बेसेबा गोबाव दिनै मा जादों फुंनिफ्रायनो साइकेल गाखोनो मोनबाय दं बिमायाबो सुइटार बाराय गाननानै आयो आं फिसौनो थावबोथ' फुनना लाबाय दा आङो क्रिमबो लाबावलायदोसो मालाय जोंहानि आयं मोनानि न'आ ओइलाय आं मैया फैनाया इथिंजाय थाङो मिरि गामि इथिंजाय थाङो नामि इथिंजाय लामा दंना दाबो नामि थांग्रा दैमा थांग्रा लामा आरो इयो अरुणाचल थांग्रा लामा नङा औवा सिं सिं गले हाजोआवनो मोनफैबाय आरो बाब ओइ नाहरदो लोगोफोर बैग्रि बागानखौ नाहरदो दानाबा Wah, बैग्रिया देन जानो आंखौ गायनो ओमफ्राय आंखौ थिखोनाया खनसे नों हौवा आरो माथो हिनजाव आयौ गोमोन थारै नै फिसा फिसानो मासे दावलिब्रैलाय गथ'लाय हौवा जागोन Hua nào em hua. Wah, बैग्रि सिंगिसो फैबाय आरो जोंलाय बाप रे ओइ
बेलेग डिग्री बानांगौ जा हारसिं हारसिं फैया दा इयाव बोथ्रोदो खिन्थु रायजोफोर अ मा बागान इयो नारिखल नामा पेट्रल बागान पेट्रल बेखौ पेट्रल बानायो औ गारि मटराव सोग्रा पेट्रल थावा अ बिनिफ्राय जायो ए नै पेट्रल बागान ना मा होनो अरुणाचलनि पेट्रल बागान पेट्रल नङालै पेट्रल पेट्रल बेनि पेट्रल बागान होनो रायजोफोर ओं बाइकआव सोग्रा थावा बाइकआव सोग्रा थाव हाजोआवसो मोनफैबाय माथो जोंलाय जों हाजोआवनो मोनफैबाय हाजोआवनो थांनो हासिगोन जों पहाड़ हम लोग सामने अभी पहुंच अरुणाचल गया। पहुंच गया ब्रेक नहीं है ब्रेक नहीं है ब्रेक ओंखाम नहीं से है हा ब्रेक गैया दे बाबा साइड जाना है ए साइड साइड साइकेल ब्रेक नहीं है डायरेक्ट मोनहैखासिगोन जोङो हे इस तरफ इस तरफ इस तरफ इस तरफ आओ ना फाइनली हम लोग पहुंच गया नदी नै बैग्रिखौ नायलाय नै नै आयु इमान गाहायावनो थायदो नै नायलाय मा दैमा होनो बेखौ मिन्थिगौ दिपि दैमा इयो ना दिपि दैमा होनो इखौ बारा इथिंजाय बारा माबा नङा ओइ खर'खैजाय मोजांसिन आरो ओइ होबाय माथो दुगैमारबाय माथो गथ'आलाय इयावनो दुगैगोन नै मोनफैमारबाय दायो दुगैनोसै नै सासेया एकदम सानस्रिबायानो बेटाया जोंना ओइ सानैया बालासो बुरग्रोसिगोन दुगैनोसै नै बेयावनो दुगैनांसिगोन माथो खालामबावनो ओइ खर'खैबो थांनो हायो आरो होमबाबो जों खर'खै थांला बेयावनो दुगैनोसै खाथियावनो नोंथाङा दैमायाव फैनानै माबायदि मोनदों दुखु मोनदों मानो गामसा लाबोआखै आं बेदर लाबोनायबा बेयाव हांनानै जानो हासिगौमोन ना दा जाने मैंने जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जला रे जिसका मेरा प्यार है आज तुझे किया है बचपन का प्यार मेरा भूल नहीं जला रे बोराय बुरि मालाय नै बाला बुरदो आरो कुछ कलमी माबालाय माबाखौ खनलाय माबाया यार नोंसानि प्यार गय बेबारि नोंसानि मिया पाति बेबारि किनिति दिताव ताव वदा नोंजों आवाज ताव इदिसो दुगैखांबाय आंहा रायजोफोर ओइ माखासेफोरा दुगैखाङाखै दुगैगासिनो दा सासे बाराखौनो बुरखांबावाखै नांखुआथ' गैला खर' हुगानोसै खानाय रानबाथाय थांसै पुरा दैमायाव दुगैनायनि मजायानो बेलेगखा ओइ ओंखायनो थाब थाब दुगैनोसै आं थांसैसो दै बैग्रि हानायग्रोनोसैसो आंहा जाबाय थानोसै दै जि मोजां जायगाफोरा फटक लाथाव खिन्थु फटक साफायग्रायानो गैया बैनि सासे दंमोन बेबो गैया गावहासो लाबाय थाबाय आरे हा बे थुरि हाग्राया बेयाव थुसोयो फैदो बेटा मा हाग्रा बोफ्लेबाय थाखो नोङो मा हाग्रा बोफ्लेदों नोंलाय गसंना थाबायग्रा मोनसे गसंनानै लाबाय बालाखौ इयाव बस्थायाव सोना लाबाय ओमफ्राय दा सोना लांसै नैबे साफा फिल्टार बानायनो
Biar beda yang karena sana. फैदो सना थांसै फैदो थ' बैग्रि जानांगौ जा गोमोन गोमोन नायनानै 10थासो जाखागोन आं बिमायाबो दुगैखांबाय नै देलायलायनो दैमायाव नोंथाङा माबायदि मोनदो दैमायाव फैनानै जोबोद साफा मोनदों दै न'आव दै आयरनाव दुगै दुगै दैमायाव दुगैनो मोनदो बेसेरा दिनै दिनै खनसे दैमायाव दुगैनो मोननायखौनो गुफुर जानाय बायदि मोनलायदों Nah, lip balm. Udah lipstick dulu. फन फैदो नोंना थ' दानाबा लद होबाय देन्जार साफा नुदो माथो नोंसोर सानैखो साफाखा बिराद जोङो बिराद देलायदो नामा इसोरलाय देलायाबाबो जों साफाखा बिमा फिसा होदोसो राजा इखो खुबैनाया दिदागने थाइसे खना जानाय नायनो लुबैथारबाय आं नै साफाथारखौ जानोसै आं ओइ मुथार लागिब' जानोबा गोथावनो नायानो एफा गोजानाव फैयो गोथार बानलु संख्रिजों बरिया जाखागोन गोमोनासो गोथाव लेकिन गोदैथार खनदो गोमोन गोमोन खनथ'ना खन Talabain mah. फांसेनिखौल' लायो नामा बेलेगनिखौबो जानोसैथ' बैग्रि बुसिरिया नै जाथारा माथो नोंलाय लावग'नो आपेल बायदि मोदोमलायो गोदै जाजोब्बाय ओइ नै गोमोन गोमोन नै लामा गेजेराव सिरिनाया Terle. Aduh. बैग्रि खनग्राफ्रा हनै मान गाहायावनो नायलाय थाइसे खानानै जानायलाय गुबुन नायनानै ओइ गोदै नङा इयो आं नायनानै सिनायखाबाय इसेबां दंबाय जि साफा साफाखा नै अ इस्कुवास लायनो बुरजा खाना लाबायलै तरमुज वाटारमेलन दंफां इस्कुवाससो होनफ्रांबाय थादों नो वाटारमेलन फैदो सना फैदो Watermelon. आयंमोन थांदोनो फैदो